जायगायाव बेबायदि माने हाबाफारि लादों इउपिपिएलनि जानानै फोसावबाय थादों। दा दिनै मा नुदों, आइजोफोरखौ मा होनना खावलायगोन? गिबियावनो बिटिआर ओनसोलनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोरनिसिम गिबियावनो आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय अननायखौ बयनिसिमबो जासिबाय। दिनै आङो सारा बिटिआरखौ गिदिंनानै जि नुथाय नुनो मोन्दों जे मोनफ्रोमबो मेल मिटिं जे मानगोनां इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आनो फैया मानो बा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आनो फैया मानो बा आं बिना गयारि फैया मानो, गुबुन गुबुन मेल मिटिं मोनफ्रोमबो मिटिङाव दिनै बिमा माहारिया जे 80%, 70% बाहागो लादों। मानो होनोबा दिनै बिमा माहारिया जांख्रिखांदों जे जोंनि नैबे बिटिआरखौ सनानि मोनसे बिटिआर खालामनो होननानै थांखि लानाय जादों। बेनिखायनो मोनफ्रोमबो मेल मिटिङाव बिमा माहारियानो बांसिन बांसिन बाहागो लाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। आरो जोङो मिथिनो मोन्दों जे रायजो राजा आइ आफानि खुगानिफ्राय दिनै बिमा माहारिया जे जोंनो दिनै सोलायनायखौ लाबोगोन, जों सोलायनायखौ लाबोगोन होननानै बिथांमोना जानजि खाफ्रादों। बेनिखायनो आङो सासे इउपिपिएल दोलोनि सारा बिटिआरनिनो आइजो माहारिनि सासे इउपिपिएल दोलोनि आफादगिरि हिसाबै आं दिनै रायजो राजानि सिगाङाव बेखौनो प्रतिश्रुति होयो जे आङो फैबाय थानाय बिसायख'थियाव जे इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैयोब्ला जे आङो बिमा माहारिखौ गावबागाव बिमा माहारिनि मोनथायखौ मोनहोनो थाखाय खामानि मावगोन आरो बिमा माहारिखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावगोन होननानै आङो थांखि लादों। जे जोंनि बिमा माहारिया जौगाबासो न'खराबो जौगागोन, बिमाया जौगाबासो न'खराबो जौगागोन, न'खर न'खर जौगायोबासो मोनफ्रोमबो गामियानो जौगागोन। बेखायनो बेखौ थांखि लादों जे आङो बिमा माहारिखौ गावनि मोनथायखौ मोनहोनो थाखाय आरो बे जोंनि बिमा माहारिया जे समाजाव खोथा खर' दिखोनानै खोथा बुंनो हानाय जे गावनि उदांस्रि मोनथायखौ जाहाथे मोननो हायो, बेनि थाखायनो आङो मोनफ्रोमबो समस्थियाव थांनानै बिमा माहारिखौ फोजाखांनाय जादों। आरो दिनै लोब लोब बिमा माहारिया सिरि मोननानै उथिनानै फैदों जे जोंनि मोनथायखौ जोंनो नांगौ होननानै। बेखायनो दिनै मोनफ्रोमबो मेल मिटिङाव बिमा माहारिया 80%, 70% बाहागो लादों। बिपिएफनिफ्राय सासे मन्त्रि दं, आइजो मन्त्रि दं, प्रमिला रानी ब्रह्म आब', माने एमएलए दङ बिथां कमलि बसुमतारी। दा बिथांमोन थासेयावबो दिनै आइजो माहारिनि थाखाय जौगानायनि बिथांमोना हाबाफारि मोनसेबो लायासै नामा? आं बेखौनो दिनै रायजो राजा आइ आफानो मिथिहोदों दे मोनफ्रोमबो मेल मिटिङाव आं बेखौनो सोंलु सोंदों जे दिनै जोंहा बिपिएफ हान्जानिफ्राय जे जोंहा मानगोनां प्रमिला रानी ब्रह्म आब'आ दिनै 25 30 बोसोर जाबाय मन्त्रि जालाय एमएलए जालाय जाबोनाया। आरो बेजों लोगोसे जोंहा भेरगाव ओनसोलनि जे जोंहा कमलि आब', बे कमलि बसुमतारी आब'आबो 20 बोसोर जाबाय एमएलए जानानै। दिनै बिथांमोन थासेयावबो दिनै बिमा माहारिया मानो गावनि मोनथायखौ मोननो हादिया? दिनै जोंहा संबिधान बादिबा जोङो 33% मोनोमोन, बे पार्सेन्टखौ मानो बिटिसिआव बिनानै होदिया? खमसे खमथ' एसे गावनि मोनथायखौ मोन्दों होननानै जोंनि बिमा माहारिया गोजोननाय फैगौमोन जे जोङो समाजाव खर' दिखोनानै खोथा बुंनो हानाय जोंहा मोनथायखौ मोनबाय होननानै एसेबाबो दुगानाय फैगौमोन, बिमा माहारिया जौगागौमोन। नाथाय दिनै जों नुनो मोन्दों आब'मोन थासेयावबो दिनै जोंनि बिमा माहारिया जौगानो हायासै। बिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। दिनै आब'मोनहा बिटिसिआव मोनसेबो पलिसि लाहोआखिसै जे जोंनि बिमा माहारिया बै समनिफ्रायनो जाय जौ फाननानै जायो बिमाया दिनैसिमबो जौ फाननानै जानानै दं, जाय बिमाया नाथुर गुरनानै जायो, जिग' जिग' नाथुर गुरनानै जायो सोरांबानो, बै बिमाया दिनैसिमबो नाथुर गुरनानै जानानै दं, जाय बिमाया दिनै हाग्रानि थास' बिबार, थास' आथिं, दिंखिया मैगं फाननानै जायो, बिमाया दिनैसिमबो फाननानै जानानै दं। मानि थाखाय बे आब'मोनहा मानो दिनै बै बिमाखौ माबा मोनसे बिमाफोरनि थाखाय राहा लानो बिटिसिआव मानो नारसिननो हादिया, माबा मोनसे पलिसि मानो लाहोनो हादिया? बिनि थाखायनो जोबोद दुखु नाङो। जों दिनै बुंदों आब'मोन थासेयाव मानो बिदि जाखो? आरो लोगोसे जोंना बर' आइजो बा जोंनि आइजोनि मोनसे संगठन दंबावोमोन, बोजबबो दङमोन, बे बोजबाबो 28 बोसोर जाबाय। आरो लोगोसे जोंहा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आबोबबो दङमोन। बिथांमोनहाबो बै आब' मन्थ्रि, आब' MLA मोनजों लोगो जानानै दिनै आबोबाबो दिनै बोजबाबो ज' लोगो नांनानै दिनै बिमा माहारिनि थाखाय पलिसि लाहोनो थाखाय BTCखौ नारसिननो हायामोन। नाथाय बेफोरबो जों लानाय नुवाखै। बिनि थाखायनो जोबोद दुखुनांथाव। दिनै आब'मोन थासेयाव जोंनि बिमा माहारिया मानो जौ फाननानै जानाया, 15 बोसोरनि सिगां जौ फाननानै जानाया दिनैसिमबो मानो जौ फाननानै जानो गोनां जाखो? प्लास्टिकनि न'आव थानाय सासे बिमा रान्दिया दिनैसिमबो मानो प्लास्टिकनि न'आव उन्दुनो गोनां जाखो? मानि थाखाय? बे आब'मोनखौ आङो सोंनो लुबैदों जे आब'मोनहा मानो दिनैसिम 17 बोसोर जालांबाय, मानो BTCखौ नारसिननो हायाखै, मानो BTCआव बेफोरबायदि पलिसिखौ लाहोनो हायाखै? बिनि थाखायसो आङो आब'मोननिसिम खावलायनो लुबैदों जे आब'मोनहा बे समखौ मानो हगार हरखो इसिबां गोलाव सम। माने बेखौ बुंनो नागिरदोंमोन जे UPPL थारमाने सरकाराव फैयोब्ला थारमाने आइजो माहारिया माने बिनि आइजोनि मोनथायखौ मोनगोना रोखा। बे खाथां। मानो होनोबा जोंना UPPL दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनो बिमा माहारिनि प्रतिश्रुति होदों। बिथाङा जों बिमा माहारिखौ सनमान होदों। बिथाङा दिनै जोंनि बिमा माहारिनो समान मोनथाय होगोन होननानै प्रतिश्रुति होदों। दिनै बिमा माहारिनि थाखाय जोंहा गोबां पलिसि लादों जे जोङो बिमा माहारिखौ जौगाहोगोन। आरो बे UPPL दोलोआ सरकाराव फैनाय लोगो लोगो गिबियावनो जोङो बिमा माहारिनि थाखाय खामानि मावनो लादों। मानो होनोबा बिमाया जौगाबासो न'खराबो जौगायो। बिनि थाखाय जोंना मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बिमा माहारिखौ जौगाहोनो थाखाय गोबां पलिसि लानानै फैदों। बेखायनो जोङो UPPL दोलोनिफ्राय मोननो हागोन होननानै जोङो बुंनो हायो दाथि भाबैनो जे जोंहा संबिधानाव दङ 32%, बे पार्सेन्टखौ होगोन होननानै बिथाङा आरो जोंनि सिगाङाव सिखार लाखाबाय। बेखायनो जों मोनगोन होननानै आसा खालामदों।